हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे सोमोनांथाव आरो गोदान खौरां होनो लानाय जादों दा बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे सोरनि खाफालाव सोर मा जायो जों बेखौ मिथिया दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे सासे बिमायानो 4 गथ' जोनोम होनायनि खौरां दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन दा बेयो जादों खौरांगिरिनि बादिब्ला स्वास्ति हस्पिटाल आरो बे रङियानि स्वास्ति हस्पिटालाव बे जाथाया जादों बे जाथायनि गुदि खिथा नोंथांमोना बेयाव मोनगोन जे बुधबारखालि जोनोम होदों बिमाया बे गथ'फोरखौ आरो गथ'फोरनि गेजेराव सानैया हौवासा आरो सानैया हिन्जावसा होनदों आरो बेयाव थानाय डक्टर आरो गथ'नि बिफाया फोरमायनाय बादिब्ला गथ'फोरनि देहानि हालोदा थिगैनो दङ साब्रैबो मोजां देहानि दाथायनि जानानै फैदों होनदों आरो साब्रैखौबो आसा खालामो मोजां थासारियाव फैगोन दा बेनिफ्राय बिथांमोनखौ धुबुरीनि होननानै फोरमायथिना होनाय जादों खौराङाव दा नोंथांमोनहा बेखौ खोनासंनानै लानो हानाय जागोन बिथांमोननि डक्टर आरो गथ'नि बिफानि खुगानिफ्राय नोंथांमोनहा खोनासंनानै लानो हानाय जागोन আজি যি প্ৰবল ভূমিকম্প দিলে সেই যিটো আতংকিত মুহূৰ্ত সেই আতংকিত মুহূৰ্ততে ষষ্ঠী আচলতে এটা ভাল খবৰ আহিছে যে আজি আমাৰ ধুবুৰীৰ পেচেণ্ট সুবৰ্ণা ঘোষ নামৰ এটা পেচেণ্ট 4টাকৈ বেবী জন্ম হৈছে ইয়াতে আমাৰ এতিয়া আজি মোৰ ৱাইফৰ ডেলিভাৰী হ'লে চিজাৰ কৰিছোঁ এই 12:40 মানত মানে ডেলিভাৰীটো হৈছে তো মই ভাবিছিলোঁ প্ৰথমতে 3টা আছে বুলি তো মই নাজানো আৰু আল্ট্ৰাচাউণ্ডো কৰিছিলোঁ কিবা ছাৰে কৈছে যে টেকনিকেলি কিবা প্ৰব্লেম থাকে মানে বহুকেইটা মানে আছে ইয়াৰ কাৰণে পিছতে কোনোবা আছে এটা তো ইয়াৰ কাৰণে দেখা নাই আল্ট্ৰাচাউণ্ডত তো শ্বক হৈছোঁ তথাপিও মোৰ বৰ ভাল লাগিছে 4টা সন্তান হৈছে মোৰ 2টা ল'ৰা আৰু 2টা ছোৱালী